खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन बरायफिनबावबाय आंनि चेनेल आरो फेसबुक प्रफाइलाव दिनै जोंहा आजानि रिजाल्टनि सान दिनै रिजाल्ट मोनगोन दा आजाया रेडि जाबाय स्कुलाव थांनो थाखाय रिजाल्ट लायनो थाखाय बेनिफ्राय जोङो बिमाबो फैफाबाय आंबो आरो गावनि बिनानावजों लोगोसे फेमिलियैनो जोङो आजानि स्कुलसिम थांबाय बाबुनि स्कुलसिम बेनिफ्राय जोङो रिजाल्ट लांनो फैबाय जयैनो दा जों स्कुलनि गेटआव दङ ओमफ्राय एन्ट्रेन्स मोनबाय जों हाबलांनानै रिजाल्टखौ लायनो थांगासिनो रिजाल्टआ होगासिनोखा गावबा गाव थाखो खथायाव जोङो आजाया जोंना क्लास 6आव नालाय क्लास 6 रुम साइडजों जों थांबाय ओमफ्राय थांनानै हाबहैबाय हाबनानै नुबाय माने बेनि बेलकनियावनो होगासिनो बेनिफ्राय जोङो रिजाल्टखौ लायनो थाखाय बे क्लास 6नि काउन्टारसिम थांबाय बेनिफ्राय लामायाव नैबे टिचार सासेया जोंनि नानि गोरलैखौ नायनो होननानै बिदों ओमफ्राय बेखौनो एसे देखायदों बिमाया ओमफ्राय बिनि नेक्स्ट काउन्टारावनो जोंनि बाबुमोननि रिजाल्टखौ होगासिनो दंमोन जोङो बेयाव थांनानै माने रिजाल्टखौ लानो थाखाय साखाफारा जाहैबाय बिथाङानो ब्राइटननि क्लास टिचार जाहैबाय जोंना आजाया 83% मोनदों जाहैदों ओमफ्राय क्लासनि गेजेराव बेनो रेंक 1 फैदों जाहैदों थेवबो माने टिचारा एसे इन्सपाइरेसन हिसाबै एसे नाजाबावथों होननानै माने 83ल' मोननाङामोन 90नि गोजौ जानांगौमोन होनना बुंदों आरोना बेखौनो आंबो बुंदों आंबो एसे बांसिन मोनोबा साबसिन मोनगौमोन होननानै जेनेरेलि टिचारफ्रा जेब्ला रिजाल्टखौ डिक्लेयार खालामो माने एसे माबानो नाजाबावनायनि माबाखौ मटिभ्सखौ लाखिनानै बुंनांगौ जाखायो जाबाय होननानै जेब्ला जों गावनि गथ'नि सिगाङाव अब्ला माने फिउचाराव बियो माने बिनि नाजानाया माने बे लेभेलावनो थाबाय थायो आरो नाजाबावनाय नङा होमबा बेखायनो नाजाबावथों होननानै जोङो रिजाल्टखौ सेटिसफाइड नङै बायदि खालामनो गोनां जायो आरोना जाहाथे माने रिजाल्टआ आरो साबसिन जायो दानिया रिजाल्ट मोननायनि थाखाय आं माखासे गिफ्ट होफैनो आखायाव लादोंमोन गोसोआव साननानै दंमोन रिजाल्टआ पास जायोबा माबा मोनसे होगोन आंनि बाबुनो होननानै दा आं शपिं खालामनानै फैखांबाय टाउनाव थांनानै ओमफ्राय माखासे गावनि ड्रेसफोरखौ लाबोबाय लोगोसे गावनि बिनानावनिबो लानानै फैफाबाय बेखौनो आजाया गांसेनो उनाव गांसे नायगासिनो बेनि उनाव मोनसे फिसा गिफ्ट हिसाबै आङो मोनसे केकबो लानानै फैदों बेखौ नोंथांमोना एसे दान्दिसेनि उनाव नुगोन जाहाथे जों गावआ एसे सेटिसफाइड जायो रिजाल्टजों आरो गोजोननाय मोनो इन्सपाइरेसन खालामनो थाखाय बेखिनि हाबाफारिखौ लानाय जाबाय एसे जुइस लाना फैबाय कल्ड ड्रिंक्स गाव लोंनो फसायनाय मेगि जानो मोजां मोनो आजाया बे मेगिबो लाना फैदों एसे ओमफ्राय चक'पाइ गावनि बिनानावनि फ्रक बेखिनि जिनिसखौ आं लानानै होफैबाय एगजाम पास जानायनि मुङाव बेनिफ्राय मोनसे गिफ्ट दंबावो नैबे केक सानै फुथुला थानाय माने गाव आरो बिनानावखौ होननानै बुंदों आङो माने बेखौ लानानै फैबाय एसे पार्टि खालामनो खाथिनि न' खाथिनि सानैसो लिंहरबाय माने फेमिलि मोनसे लिंहरबाय बिसोरनाबो आजा दङ नै आजाया नेगासिनो केक जानो बेनिफ्राय बे आजाजों लोगोसे हानानै जानोसै होननानै आरो बिसोरनि मेम्बार्सफोरखौनो एसे प्रेयारबो खालामहोबाय प्रेयार खालामनानै फिसायै पार्टि खालामबाय आरो
चल रहा हूँ मैं रास्ते पे जाना है हर मोड़ पे खुद से एक सवाल है सपने खुद और सपने अधूरे जख्मों के निशान अब तक है पूरे आपका अंधेरा रोशन कर रहा हूँ तूफानों से लड़के अपना घर बना रहा हूँ मेरी जिंदगी की कहानी संघर्ष का गीत है भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयखौबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो बेबायदिनो उनावबो सापर्ट खालामबाय थागोन आरो भिडिअसफोरखौ नायबाय थागोन बेनिफ्राय माबा मोनसे साजेसन हरनो जुदि दङब्ला कमेन्ट सेक्सनाव हरगोन होननानै आं गुरै खावलायहरनाय जाबाय थेंक इउ गाइस स्टे ट्यून्ड